हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव मैखोम रादाबफोर जायफोर सेबखांजादों बेखौ फरायथिनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। गाहाय दङ जे रायजोनि गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो सिसिट'आनि दिनै सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमदों। सिसिट'आनि थान्दैफोर आरो हादोरसानि बायदि फरायसा आफादफोरा शिक्षा मन्थ्रि रनज पेगुखौ लोगो हमदों। बेनिफ्राय जाबाय उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय ट्राक ड्राइभारफोरनि न'खरनो 5 लाख रां अनसुंथाइ होबाय। बेयो दाखालि जे दिमा हासावआव जानाय गंबा ट्राक सावनाय आरो बिनि ड्राइभार हेन्डिमेनफोरखौ गावथारनाय बेनिफ्राय महाजोतनिफ्राय बिपिएफ दोलोआ ओंखारलाङोब्ला कंग्रेस दोलोनि सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन। भुपेन बरा बबे ओंथिनिफ्राय बबे बिथिङाव बुंदों बेखौ बुजिस'नो हाया। बे रादाब बिलाइखौ फरायबा नोंथांमोना मिथिनो हागोन। बेनिफ्राय टंलायाव एथलेटिक्स सोलोंथाइ मावबादाया थुंगेबाय। टंलायाव एथलेटिक्स खेलाखौ बोरै गेलेयो, माखौ बोरै जुरियो बेखौ फोरोंनो थाखाय मोनसे बादा लुदोंमोन, बादा बेखेवदोंमोन आरो बियो जोबनानै थांबाय। बिदिखौ जायगा जायगा खालामनांगौ बिटिआरनि सिङाव। आसामनि गासै मोन 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ रैखाथि गैला। राजु देउरिया बे खोथाखौ बुंदों जे आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ आरो बेसे गोबाव थाबावगोन, रैखाथि मोनगोन ना मोनला बेनि जेबो निश्चयता गैया। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसंदों। गाहाय खुन्थिया गायसंदों। सनितपुर जिल्ला थुनलाइ आफादनि बे सनाथि मायथाइ आरो बेखौ खुंफुंनो थांगासिनो दं आरो बिनि जि पेन्डेल बे पेन्डेलनि गाहाय खुन्थियाखौ गायसनदों मैया। बेनिफ्राय 2021 नि बिसायख'थियाव कंग्रेसनि गोरोन्थिनि थाखायनो आसामाव बिजेपि सोरखार फैदों बेखौ अखिल गगैया बुंदों। कंग्रेसखौ दाय होदों। हिमन्तआ ममता बेनार्जीनि थाखाय गोजा कारपेट बना होगोन, तृणमूल कंग्रेसआ खुद्रिदों। मा रादाब बियो? बेनिफ्राय कभिडनि बिथोनफोरखौ मानियाब्ला आबुं लकडाउन खालामनायनि थासारि फैफिनगोन, हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो बे सैथोबो। दा इजराइल हादोराव मास्क गाननो नांला होननानै बिदि जादोंमोन। मास्कखौ गानाखिसै मानसिफोरा। दा बे देशाव जोबोर बिबाङाव कर'नानि साग्लोबनाया जागासिनो दङ आरो केराला, जोंनि हादोराव केरालानि जाथायाबो बेनो। बेनिखायनो जोङो जे कभिड प्रट'कल, मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्स लाखिनाय, भेक्सिन लानाय बेफोरखौ जोङो मावफुंनांगौ। नोगोरारि महरैल' नङा, जों गावनो थांनानै थानो थाखाय मालायखौबो फोथांनानै लाखिनो। बुहुमनि 42% अर्बुदपतिफोरा एसिया हादोरमायाव थायो। अर्बुदपति माने बिलियनायर, कौटि थाखानि मालिक। बिसोरो बुहुमाव बारा गैया आरो जिखिनि दङ बिनि 42% एसिया महादेशआव थायो। आरो एसिया महादेशनि भारतआव गंसे नोगोर, बे जाबाय मुम्बाइ। बेहाय सानैसो थायो। बे आरो
जेरै मुकेश आम्बानी बेनिफ्राय खेलानि रादाबाव जों उनाव थांगोन बेहाय जोङो खेलानि रादाबखौ फरायथ'ला नैबे मोनसे रादाब भारतनि सुप्रिम कर्टनि सासे जास्टिस चन्द्रचूड़आ बे खोथाखौ बुंदों सैथोखौ नागिरनो रावनिबो थिं नङै रादाब बिलाइनि गोनांथि माने ओरैबायदि रादाब बिलाइनि गोनांथि जाय रादाब बिलाइया बायास नङा आनबायास बे खोथाखौ बुंदों आरो इंराजि सोदोब आनबायास आरो बायास बायासफोरा गेबें रादाब फोरमायनो हाया आनबायासआ हायो दा बिजेपिनि बायास जादोंब्ला बिजेपिनि रादाब फोरमायगोन नंखाय रादाब फोरमायगोन आरो कंग्रेसनि बायासब्ला कंग्रेसनि रादाब फोरमायगोन नंखाय रादाब फोरमायगोन नैबे खोथाखौ बुंदों आरो बिथाङा बुंबावदों मा जे सोरखाराबो हादोरनि सोरखाराबो गोबां समाव नंखाय बाथ्रा बुङो बेफोरखौ मिथिहोनांगौ रादाब बिलाइफोरा आरो बिनि थाखायनो आनबायास रादाब बिलाइ नांगौ टेलिभिजन नांगौ रेडिअ नांगौ बेखिनियानोसै इंखंनिफ्राय बिनि उनाव जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव बेहाय दङ महाजोत्रपुरा बिदाय इउडिएफ महाजोतनिफ्राय इउडिएफ खौ बिदाय होबाय कंग्रेसआ इनिफ्राय बदरुद्दीन नाजमला बुंदों महाजोत्रपुरा एकपक्षीय भावे इउडिएफ बाद दियाथ' दुर्भाग्यजनक जे महाजोतनिफ्राय इउडिएफनि जेबो इसारा मोनाबालानो बेखौ गावसोरनि बादियै नारगारनाया दुखुनांथाव जादों बेनिफ्राय आफगानिस्ताननि रादाब तालिबाনের মুরব্বী রহস্যজনক অবস্থিতি আফগানিস্তান দখলের পাছতো আখুনজাদার রহস্যজনক নিরাপত্তাক লৈ ব্যাপক চর্চা আখুনজাदा होननाय सासे तालिबाननि दैदेनगिरि बियो दा सिरि दङ आरो अबाव दं बेखौबो बारा मिथिया बे जादों आरो बेनिफ्राय कार्बि आंलंआव कन्याहिखौ धर्षण করে हत्या निरुद्देक आन एगराखि सानि आइजो सासेया 11 बोसोरनि सासेया 9 बोसोरनि 11 बोसोरनि लंथं देहाखौ गोथै देहाखौ मोनबाय जिनाहारि खालामदोंमोन बे सानैबो गथ'आ मा ना हमनो थांदोंमोन आरो बे ना हमनो थांनायावनो सोरबा दुथांफोरा लांसुनियाफोरा बे गथ' सानैखौ लांनानै जिनाहारि खालामदों आरो बुथारदों दा दुइसिननि गोथै सहखौ दाबो मोननो हायाखै बिनि उनाव जाबाय सा जनगोष्ठीर समस्याक লৈ हात उपसमिति साहा बागानाव खामानि मावग्रा जि लेबारफोर सा जनगोष्ठी होननानै बुङो बिसोरहा गोबां जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय मोनस्नि साब कमिटि दागोन बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बेनिफ्राय जाबाय विस्तीर्ण कृषिभूमि पानिर तলত पुरत धान नष्ट होवात कृषकर हाहाकार जे नै गदायै दैबाना जादों आरो माइफोरा थायराबाय बे एरि माइफोरा चाइनिज बर'फोरा दा बेखौ दैबाना लोमनानै दैनि सिङाव दोनबाय आरो दैनि सिङाव थाबाय बियो गाज्रि जागोन नैबेखौ आबादारिफोरा गिदों मा खालामबावनो अहा समाहत अबरद प्रधान समस्याসমূह समाधाনৰ आश्বাস हरमान हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 6 दानाव अबरदफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांगोन होननानै खोथा होदों बिसोरहाल' समस्या दं आरो गुबुनफोरा गैला बिदि आत्मघाती बम्बारक हत्या ड्रोन आक्रमणत ধ্বংস হল বিস্ফোরক 40 বাহন আমেরিকান सान्थ्रिफोरा बे जि सुइसाइड बम्बार फैदोंमोन
काबुल एयारपर्टआव काबुल बिरखं गाथोनाव बमा होनो बेखौ गावथारनो हादों बे खामानि मावफुंनो हानायनि सिगांनो आरो बे जि हाथियार लाबोफादोंमोन बेफोरखौबो नष्ट खालामनो हादों बेनिफ्राय शिक्षा खण्डर समस्या शिक्षा मन्त्रीनि सन्मुखत दाङि धरिले त्रि संगठने सोलोंथाइ खोन्दोआव जा जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ 30 दल संगठना शिक्षा मन्त्री रनस बेगुनि सिगाङाव दैखांदों आरो थाबनो एफोरखौ समाधान खालामनो खावलायदों बेनि उनाव जाबाय जनजाति बेस्तनित गोरखा मरान मटक आहम चुटियाक अधिकार प्रदाনৰ বিৰোধ জনজাতিসকলক নিষেধ কৰাৰ ষড়যন্ত্ৰ মুখ্যমন্ত্ৰীক সমালোচনা যে জনজাতি বেষ্টনী মানে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকआव गोरखा मरान मटक आहम चुटियाफोरखौ मा होबाय मोनथाय होबाय गोरखाफोरखौथ' प्रोटेक्टेड क्लास होननानै होबाय मा खालामदों आसाम सरकारा बुजिस'नो हाला सदिया आरो BTC नि सिङाव जेफोर बेल्ट एन्ड ब्लक दङ बेहाय गोरखाफोरा आबुं सुबिदा मोननो हाबाय बे BTC नि ट्राइबेल हारिनि थाखाय मोजां नङा खहा गोनां बेनिफ्राय तालिबाনের বন্দুকৰ সন্মুখত বাতৰি পঢ়ি এংকৰে ক'লে ভয়ৰ কোনো কাৰণ নাই उनाव सानै हाथियार लानाय साखाथि फाखाथि तालिबाननि सान्थ्रि आरो टिभिनि एंकरा रादाब फरायनांदों आरो बे बुंदों जे गिनांगौ जेबो गैया इदि होननानै गाव गिनानै दङ आरो बुंदों जे गिनांगौ जेबो गैया उपाय गैया बिदि बुङाबा बेनिफ्राय जाबाय मा प्रथम मास्क मुक्त हुआ इजराइलत এতিয়া করোনা সংক্রমণৰ অভিলেখ তাই ইংখঙাও ইसे बुंनाय जादों যে गिबि मास्कखौ गाननो गारनाय हादोर इजराइलाव दा कर'नानि साग्लोबनाया जोबोद बांदों बेखायनो मास्कखौ गाननांगौ काश्मीराव सन्त्रासबादीर अनुप्रवेश व्यर्थ एजन सन्त्रासबादी निहत जोंनि भारतारि सान्थ्रिफोरा थिउरियाफोर काश्मीराव हाबनो लानायखौ नाबथानो हादों आरो गावलायनायाव सासे थिउरियानि जिउ खहा जादों बेनिफ्राय जाबाय मा আকৌ এবাৰ বিশ্বজুৰি নতুন আতংকৰ সৃষ্টি উত্তৰ কোৰিয়াৰ হাতত আছে 60টা পাৰমাণৱিক বোমা যে সা কোৰিয়ানি মানে কিম জং উননি দেশাव मोन 60 पारमाणविक बोमा दङ निउक्लियार बम दङ 3 বছৰৰ পাছত কিমে সক্ৰিয় কৰিলে পাৰমাণৱিক ৰিয়েক্টৰ बोसोरथामनि उनाव किम जंआ आरोबाव बे जि निउक्लियार रिएक्टर बेखौ थाजिम खालामफिनदों बेनिफ्राय मोनसे लाजिथाव बाथ्रा मास्क विरोधी आन्दोलन चलुआ केलेबर मृत्यु हल कर'ना दुथां मा बुंदोंमोन बियो मानो मास्क गाननांगौ मास्क गाननाङा होननानै आरो बे मास्क गाननाङा कर'नाया बिदि जाया होननानै बुंनाय मानसि जायनि मुङा केलेब आरो बियो थैबाय कर'नायावनो बेखायनो बुजिनांगौ मिथिनांगौ दुथां मारिबा जाया बेनिफ्राय एकेराहे पन्चम दिনৰ বাবে দেশত দৈনিক সংক্ৰমণ 40,000ৰ ঊৰ্ধ্বত बे भारतनि हालोद सानफ्रोमबो 40,000नि बांसिन मानसि दा कर'नायाव गोग्लैदों बेनिफ्राय तालिबान शीर्ष नेता महिलार अधिकारक লৈ प्रश्न কৰা महिला সাংবাদিকৰ দেখিয়া सासे आइजो खौरांगिरि बे तालिबाननि नेतानाव जौसिन नेतानाव आइजोफोरनि मोनथायनि बाथ्रा सोंदोंमोन आरो बे आइजोआ गावनि जिउखौ लानानै खारनांबाय मानोना फुथारनो हागौ बेखौ बेनिफ्राय जाबाय विश्वविद्यालय पढ़िब पारिब आफगान युवती किन्तु शिक्षा नसलिब तालिबानफोरा बुंदों इउनिभार्सिटियाव बुहुम फरायसालियाव आफगाननि आइजोफोरा फरायनो हागोन नाथाय हौवाफोरजों एखे लोगो नङा जुदा जुदा
बेलाय गाज्रि नङा थिगानो दङ आइजोफोरा जुदायै फरायनांगौ हौवाफोरा जुदायै फरायनांगौ एखेलोगो नङा एखेलोगो फरायबा गोबां जाथावै जाथायफोरा जानो मोनो इमरान सरकारेर बिरुद्धে दुर्नीति भुया प्रतिश्रुतिर अभियोग बिरोधी पाकिस्ताननि जे बेरेखा हान्जा दानि पाकिस्तान सरकारनि प्राइम मिनिस्टार इमरान खाननि बेरेखायै जाख्ल'नाय आरो गाज्रि मावनायनि बेरेखा खालामनानै आन्दोलन खालामदों बेनिफ्राय नेपालाव बानर तान्डब निमक 250 टका सेनि 300 टका बिक्रि होइसे नेपालाव जोबोद आरो दैबाना जाफिनबाय एबार गले गले जादों दा बेहाय संख्रि सेरसेनि दामा बेसेबां 250 टका 250 आरो सेनि सेरसेनि दामा 300 मा होनबावनो बिराद दुखुनांथाव बेनिफ्राय थारुरक अभिनय इयर प्रस्ताब सलमान खाना शशि थारुर कांग्रेसनि लिडार आरो एमपिबो बेखौ सिनेमायाव फाव दिन्थिनो खावलायदों लेंहरदों आरो बेनिफ्राय मोनसे रादाब मा तालिबान কারোবার বাবে উৎসাহৰ কাৰণ হ'ব পাৰে কিন্তু প্ৰকৃত মুছলমান সমাজৰ বাবে হিতকাৰী নহয় কাৰণ সাম্প্ৰতিক বিশ্বত নাৰীক চাৰিবেৰৰ মাজত বন্ধ কৰি থোৱাটো কোনো কাৰণতে সমৰ্থনযোগ্য নহয় तालिबानক সমৰ্থন কিহৰ ইংগিত साहाबुद्दीन आहमेद होननाय लिरगिरिया बेखौ लिरदों जे सोरबा तालिबानखौ समर्थन खालामदों जेरै पाकिस्ताना खालामदों आरो सोरबाबो खालामबावदों सिन्देसाबो खालामदों आरो माखासे मानसिफोराबो खालामदों नाथाय बे मा बुजायदों जे आइजोफोरखौ न' सिंनि इन्जुर गंब्रैनि सिङाव बन्द खालामनानै दोननाया हादोर जौगानायाव एसे बानजायनाय नङा बे आरो बेनिफ्राय मोनसे खेलानि रादाबाव थांसै पेरालिम्पिकत पदक जयर नতুন इतिहास भारतआव टकिअ'आव पेरालिम्पिक जादों मेइन अलिम्पिकनि उनाव दा पेरालिम्पिक बे पेरालिम्पिकआव भारतनि गेलेगिरिफोरा बान्था मोननो हादों मेडेल मोननो हादों हाबिना बेन पेटेला सिगां मोनग्रोबाय आरो बिनि उनाव मोनबाय सोरबा ओमफ्राय जेभलिन थ्र'आवबो सना मोनदों सुमित होननाया बेनिफ्राय पेरालिम्पिकत भारतआव प्रथम गराखी महिला रूपे सन अर्जुन शुटार अबनी होननाय आइजो सासे बे जाय सिलाइ गावो बियो सनानि मेडेल मोनदों बे जाबाय जोङो दा गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय असमिया प्रतिदिनाव नैबे रादाब शुटिंगत अबनी जेभलिनत सुमितर विश्व अभिलेखारि समक जोङो अग्रदूतआवबो फरायखांबाय थेवबाबो बे हेडलाइनखौ बिदि होदों 2 स्वर्णसह 7टा पदकगिरि पेरा अलिम्पिकत भारतर जययात्रा सनानि मेडेल मोननै मोनदों मेइन अलिम्पिकआवथ' मोनाखैमोन पेरा अलिम्पिकआव गेलेगिरिफोरा मोनदों मोननै सनानि मेडेल आरो ब्रन्ज आरो रुपानिबो मोनदों जेरै भाबिना बेननि रुपानि मेडेल बेनिफ्राय शीर्ष नेता स्टानिकाइजार खखना तालिबाननि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि मुङा जाबाय स्टानिक जाय बियो बुंदों तालिबान नहय भारत पाकिस्तान विवादत तालिबाना भारत पाकिस्ताननि नांलायनायनि गेजेराव हाबा जों उनाव नुसिगोन नेनानै थादिनि आफगानिस्तानाव পৰা আহিব পৰা ভাবুকি ৰুধিবলৈ হস্তম भारत जोंनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बुंदों बे बाथ्राखौ आफगानिस्ताननिफ्राय फैनो हानाय जे खैफोद बेखौ होबथानो थाखाय जोङो बा भारतआ थागथियारि बेनिफ्राय বিটিআর নতুন রাজনৈতিক সমীকরণের ইঙ্গিত হঠাৎ হিমন্ত বিশ্ব শর্মার প্রশংসাত পঞ্চমুখ হাগ্রামা মহিলারি যে বিটিআরआव गोदान राजखान्थिनि अंख सानखान्थि
दाजाबलाय दानख'लाय सानजाबनाय दा हरखाबनो हाग्रामा महिलारियानो हिमन्त बिश्व शर्माखौ जोबोद बाख्नायसोदों खोन्था रोङा मा जागोन जे नामभर्तिৰ বাবে আপোনাৰ নাটনি হোৱা নাই শিক্ষানুষ্ঠানৰ শিক্ষামন্ত্ৰী रनज पेगुआ बुंदों बेखौ मा होनो जों आंखाल जागासिनो दं आरो बिथाङा बुंदों आंखाल जायाखै माने साफ्रोमबो कलेजाव एडमिशन मोनगोन होननानै बुंबाय रनज पेगुआ बेनिफ्राय बिदायर प्राक्खनत मार्किन हेनालै सता रकेट निक्षेप आइसिसा बिदाय लानाय समावबो मार्किन सान्थ्रिफोरनिसिम मोनद' रकेट गावदों ओरैबादि उदखारि ओरैबादि थिउरिया ओरैबादि अननाय खाननाय गैयि एनिफ्राय बंगक टिप्पणी निधि অসমৰ জটিল পৰিস্থিতি সম্পাদক হিমন্ত বিশ্বই उभरी धरिले तृणमूलर सांसद राये तृणमूलनि सांसद रय होननाया हिमन्त बिश्व शर्माखौ बुंफिनदों मानोलाय बेंगलाव फैनानै बेंगलनि खोथा बा जेंनाफोरनि बाथ्रा बुंनांगौ नों आसामाव था आसामनि जेंनाखौ सुस्रां नंगौबो खोथाया मानोलाय बेहाय थांनानै बिदि बुंनांगौ बांला साहित्यिक बुद्धदेव गुहर जाबाखानाय मुंदांखा सासे लिरगिरि बुद्धदेव गुहर होननाया कलकातायाव थायो बिथाङा रुंसारि जाबाय दुखुनांथाव बेनिफ्राय 70,000 आखनार विपरीते 4.23 लाख छात्र छात्री आवेदन दाखिल सिदा दङ 70 आरो आरजलाइया दङ 4.23 लाख आरो रनज पेगुआ बोरैहाय सिटनि आंखाल जायाखै होननानै बुङो बुजिस'नो हाला बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब आसामनि थाखाय मिस इन्डिया इउनिभार्स खिताब बायहाटार डाक्टर गीतुमणि हरमार बायहाटा सारियालिनि गीतुमणि हरमा होननाया मोनसे कम्पिटिशनाव बाहागो लाहैदोंमोन बे कम्पिटिशनाव मिसेस इन्डिया इउनिभार्स होननाय बे देलायनाय बा समायनानि मोनसे आइजोफोरनि बेहाय बायहाटानि बे गीतुमणि शर्माया चेम्पियन जादों मोजां रादाब दे बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय सिंनि रादाबफोरखौ नोंथांमोना फरायदो रादाब बिलाइखौ बुथुमनानै दानिया जों फैदोनि गुबुन रादाब गांसे आमार अखम होननायाव बेहाय दङ গধুৰ যান-বাহনৰ বাবে উজনিলৈ পথ বন্ধ মৃত্যুমুখত পৰিছে কাজিৰঙাৰ দুষ্প্ৰাপ্য বন্যপ্ৰাণী गारि सालायग्राफोराबो बिराद स्पिडआव सालायोना अनाखाना हाग्रानि मि जुनारफोरा लामा बारस'नायाव थैनांगौ जायो गारिजों सौदाव जानानै दा बेनिखायनो आसाम सोरखारा बे मोनसे बुंदों जे सोनाबनिफ्राय थांनाय आपार आसामाव थांनो लानाय गारिफोरा ब्रह्मपुत्रनि साहानि लामाजों थांनानै बगिबिल दलंजों बारस'नांगौ आरो फैनायावबो बिदि खालामनांगौ जाहाथे जोङो गोबां मि जुनारफोरखौ रैखा खालामनो हायो बेनिफ्राय मार्केट हेनाय काबुल एराद फुटबे हगन रकेट आक्रमण मा होनो मार्किननि माने आमेरिकानि सान्थ्रिफोरा काबुलखौ बा आफगानिस्तानखौ एंगारनानै थांखागोन गावसोरनि खोथाखौ बिसोरो लाखिगोन जे 1 सेप्तेम्बरनि सिगां 31 आगस्ट बेहायनो थांखाजोबगोन आरो हराव बिसोरो थांबायबो थांनाय हराव हर गेजेरावनो थांजोबा सान ओंखारनायखौ नेयाखिसै अब्लाबो बिसोरनि थोंजाय दुथांफोरा तालिबान आइसिस बिसोरो रकेट गावहरबाय थादों बेनिफ्राय बिटिआरर मुख्य कार्यबाही प्रमोद बर'र आसुतिया साक्षात्कार मा खोथा बुंनो आं बुजिनो हाया नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायदो बे आमार अखम 2900 कौटिर बृहत देना एरिथै गैसे पूर्वर हाखके हाग्रामानि सोरखारा ने बिटिआरआव 2900 कौटि दाहार फोनांनानै गालांदों
नंगौ बुंदोंना नंखाय बुंदों बुजिनो हाला दिल्ली पुनर बैठक एतिया अखिलत प्रधान फरखा प्रशांत किशोर दिल्लीयाव आरोबाव अखिला जिरायफिनगोन मिटिंआव जफिनगोन आरो बियो आसा खालामदों प्रशांत किशोरनि सायाव प्रशांत किशोरानो जा खालामसै बे बेंक बंध शैबर लकारात अधिक गुप्तधना आखा भिजिलेन्स शैबर रहमान जे एसएस अफिसार बिनि जे लकार आरो एकाउन्टफोर बेहाय गोबां दोहोन थाबावनो हागौ होननानै भिजिलेन्स कमिटिया सानदों बेनिफ्राय मोनसे जाबाय आइनैर बानत आबद्ध सृजनग्रामर 207टा परियाल आइ दैमानि जे बाना बे बानानि थाखाय सृजनग्राम थंजाय बरगला सृजनग्राम थंजाय 207 नखरा न'निफ्राय खारनांगौ जादों न' गोमा जादों बेनिफ्राय मोनसे आरो जे रक्तदान ह्रास करे कर्कट आरो हृदरोगर आशंका जों सम सम थै दान होनांगौ ब्लाड डनेट खालामनांगौ बे ब्लाड डनेट खालामबा थै दान होयोब्ला सम सम होयोब्ला आरो जेब्लायबो नङा जे कर्कट जानायनि गिनांगौआ खम जायोनो आरो जि बिखानि बा हार्ट एटाक आरो बा हार्टनि बेमारनि गिनांगौआ खम जायो बेनिफ्राय मोनसे मा नगद हेर'इन ह महिला ग्रेप्टार ड्राग रोगाग्रा सासे आइजोखौ नगाव हेर'इनजों जाबजों हमनो मोनदों बेनिफ्राय आइसक्रिम मिसामास पाटी नेमु कोरियाई महाकाखले राउना स्पेस एक्सर रके बे जाबाय बेनिफ्राय जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ बे जाबाय असमिया खबर बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिनाव जि रादाबफोर दङ बेनो दङ अब्लाबो जोङो एसे दस्रा रादाबफोरखौ फरायनि लुइतर बार'नि पानिया बुराले काजिरङा दिखाहारा बन्यप्राणी बुरलुंबुथुर दैमाया इनायनो देरदों आरो काजिरङाखौ लोमसावदों दा बिनि जुनारफोरा आलाय सिलाय जादों बेनिफ्राय नैबेखौ आरो बुंफिनबावनोसै सा जनगोष्ठीर बिखाखर जात्रा क्षिप्र কৰিবলৈ दिसपुरे गठन কৰিব 7খন उपसमिति हिमन्त बिश्व शर्मा बुंदों सा जनगोष्ठीनि जौगाथायनि थाखाय गंस्नि साब कमिटि दानाय जागोन बेनिफ्राय हाइलाकान्दित 9 नावरिया ह 40 लाखर बारमि सुपारी जब्द हाइलाकान्दियाव सागु नाव जावग्राफोरखौ हमनो मोनदों आरो बिसिनि दखलाव दंमोन 40 लाख रांनि म्यानमारनि ब्रह्मदेशनि गय सुपारी बेखौबो हमनो मोनदों आरो लाबोखुमादोंमोन बेनिफ्राय शिक्षार भबिष्यत आशु होहत्री संगठने दिले 60टा परामर्श 15 दिन उत्तर দিব मन्त्री बे आगोलनि गांनै रादाब बिलाइयाव जों फरायखांबाय दा अब्लाबो बेहाय एसे आलादायै लिरदों सोलोंथाइनि इयुना मा गासै 30 आसु एबसुखौ लानानै 30 फरायसा आफादफोर आरो गुबुन आफादफोरा सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमदों आरो मोन 60 सुबुरुन होदों आरो बे सुबुरुननि सायाव शिक्षा मन्थ्रिया फैगौ 15 साननि गेजेराव फिन होगोन मा फिन होयो जों नेनानै थानांसिगोन बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब नयदारफोरा गुवाहाटीयाव स्थानान्तर हब अइलर मुख्य कार्यालय नयदायावसो दंमोन खामानिया माबायाव जायो बांसिन आसामाव थाव दिहुननाय खामानिया नाथाय अफिसा दङ नयदायाव दिल्लीनि नयदायाव दा बेखौ माबायाव लाबोसिगोन गुवाहाटीयाव लाबोसिगोन बेखौ रामेश्वर तेलिया बुंदों खोन्थादों बेनिफ्राय इमामी श्रमिकर उत्ताल प्रतिबाद इमामी होननाय मोनसे कम्पानि दंना बे इमामी क्रिम मोखाङाव फुनग्रा आरिग्रा बेफोरो साबोनबो दङ दा बे कम्पानियाव
मावग्राफोरा श्रमिकफोरा लेबारफोरा माबा माबि मोनाखै बिनि दाबियाव गोख्रों सोमावसारदों। बे इमामी कम्पानी श्रमिकक भाते मरार सिद्धांत होनदों जे फोराननानै फुथारनो नागिरदों, ओंखाम फोराननानै फुथारनो नागिरदों बे आरो। बिनि उनाव जों थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक आसाम। बे दैनिक आसामाव दङ बे अग्रदूत प्रतिदिननि रादाबफोरानो पेरा अलिम्पिक विश्व अभिलेख गरि स्वर्ण पदक बुथुमगिरि अबनि सुमिते बेखौ बुंफिनबावबाय। टकिअ'आव जानाय दा जाबाय थानाय पेरा अलिम्पिकआव सनानि मेडेल मोनदों अबनि आरो सुमिति होननाय गेलेगिरिफोरा। नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायदो, सोर बबाव मा खेला गेलेनानै मोनदों बेखौ मिथिनाया गाहाम। बेनिफ्राय AIUDF आरो बिसेट कंग्रेस आरो AIUDF नि गेजेराव बिसुगिया गैलिया बायबाय। बेनिफ्राय शिक्षा राजनीतिक प्रभाब मुक्त करनो दाबि बे फरायसा आफादफोरा जे मैया लोगो हमदोंमोन सोलोंथाइ मन्थ्रिखौ, बेहाय बिथांमोना दाबि खालामदों, सुबुरुनबो होदों सोलोंथाइखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालाम, बेहाय राजखान्थिया हाबनो होनो नाङा बे आरो। रासायनिक हासार व्यवसाय बहिरागत बनिया गताय दियार षड़यंत्र जे केमिकेल हासार इउरिया पटास सुपारनि बेखौ सोरबा बाहेरानि फालांगिनो होनो नाजादोंनो, दा बिनि थाखाय सांग्रांथि होदों, साबधान होनो मोना बे आरो। बेनिफ्राय परिबेश कृषि भूमिर बिपर्जयर हंखा मा परिबेश आबहावा आरो आबादथिलिफोरा गाज्रि जालांनो हमदों केमिकेल हासार बाहायनाय, मुलि बाहायनाय बेफोरनि थाखाय दा गिनांगौ जानानै फैदों बे। बेनिफ्राय बुंदों मा सियांगर पानित बुरिल पबा बनान्चल, पबा हाग्रामा ओनसोला सियांनि दैमानि दैबाना जानायाव लोमसाव जादों। बेनिफ्राय नैबे भारत विश्वामित्र संथामर स्वर्ण पदक बे खेलाया पेराअलिम्पिकनि नङा, बियो माबायाव जानायसो दुबाइयाव सोलिबाय थानाय। बेहाय विश्वामित्र संथाम होननाया 50 केजिनि बे खेलायाव बेहाय बक्सिं गेलेदोंमोन आरो बे बक्सिं गेलेनायाव बियो सनानि मेडेल मोननो हादों। बे विश्वामित्र संथामा, बे विश्वामित्र संथामा अबिनि बेखौ जों मिथिनाया गाहाम। बेनिफ्राय आइटा सुपर सीरीज टेनिस प्रतियोगिता आरंभ। आइटा बे एब्रिभिएशन से सुपर सीरीज टेनिस बादायलायनाया गुवाहाटीआव जागायबाय। बेखिनियानोसै, जों आरो बारा सम मोनलिया, बेनिखायनो दिनैनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।